बाबु आं थास' बेदर जावनि दे। हाय आंनि लोगोफोर, आंनि बे मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै आङो थास' बेदर संगोन, बेखायनो आङो न'नि बारियावनो थास' बेदर जावनो नागिरदों। बेखिनियावनो मोनगोन थास' बेदरा। थास' बेदर थांदो बेयाव। हाग्रानि थास'खौ आं बेबायदिनो न'आवनो गायनानै दोनो। बाहेराव आङो नागिरना जानो सम गैयाना, बेखायनो न'आवनो गायना दोनो, जायगाबो दं नालाय। बेखौ आं थांनाय बोसोर सैत माहायावनो गायना दोनदोंमोन। दा गायनो हाया, माने दावा एस्राजोबो। दा बिदिनो खर'खौ दोनगोन, सैत माहायाव गायना होगोन। बेलेग बेलेग जायगायावबो दङ, बे बारि भितर जायबो दङ। दैज्लाङावबो थास' आइथें, थास' बिबार बहुद मोनजाबाय बेयाव। थास' बिबारखौथ' बेलेगनोबो हरबावलायदोसो। बे बाहेराव नागिरनो थांनो नाङा, माने न'आवनो जानो लुगैबानो खानानै मोनजायो बेबायदि न'आव थाबाथाय। बुरजा मोनखाबाय। थास' बेदरा नै साफा सुखांबाय। दा बेयाव रुनोसै थास' बेदरखौ। गामिनि आफा सासेया जाहानि बनखौ सिनना होदो। भाग खामबाय, बे भागोसे लांबाय, जोंहानो भागो होबाय, भागो मोनसे। नै बुरजा बुरजा रानना मोनबाय। जि गिदिर गिदिरनो। थास' बेदरखौ रुखांबाय, नै बासिनोसै दा। बिदि बासिबाथाय माने आखाइयावबो माना, थास' बेदराबो साफा जायो। आरो बे थास' बेदराव बिगुराबो मोननै थायोना, रोजा थायो। सैबाथाय मोनसेल'सो, बे सानिल'सो थाङोना। बिदि रुबाथाय मोननैबो थाङो। नै साफा जाबाय। जोंहानि जेखौ गामिनि न'नि लाहा लांदोंमोन। ना गिदिरखौ न'से लाहा होफैदों आरो ना फिसाखौ न'से लाहा होफैदों। ना गिदिरखौ ओंख्रियाव होगोन, ना फिसाखौ भाजा बनायगोन। आंना थास' बेदरखौ जि साफा बासिना लाबाय। बासिखांनायनि उनाव सुनाङा थास' बेदरखौ। रुना लानायखाय जि साफा जादों। संनोसै दा थास' बेदरखौ। पियाज हाना लादो, पियाजखौ होनि।
थास' बेदरखौ होनोसै नै संख्रि होनि हालदैबो होखागोन एखेबारे हालदै बारा होआ ना एवनाय थावआवनो हालदै दङ दसे खोबना दोनगोन दै होनोसै दा दैया गोदौबाय थाइगिरखौ होना दोननि दा नै नाखौ एवना दोन्दोंमोन दा होनोसै नाखौ खोबना दोननि थास' बेदराबो हारसिंनो गेब्लेबाय नै हारसिङै गेब्लेबाय आरो दरसे दरनै गिदिर थानायखौ आङो बे गारबाजोंनो सेफ्लेना होदो आं पाक्रासखौ होनदो पाक्रायाखै हारसिं गेब्लेनायसो जाब्रांदो गलमरिसदो देनायखौ होबाय नै जाब्राङा बारा गेब्लेयासै दसे खोबना दोननि दा आङो ना फिसाखौ एवगोन पियासखौ होबाय पियासा खामफ्राम जाबाय दा बेयावनो संख्रिखौ होनोसै हालदैबो होनि दा देना लानाय हाइजें रुसुन बानलुखौ होनोसै हाइजें रुसुन बानलु एखेलगे देखादो नाया नै नाखौ होनोसै दा नाखौ एवबाय थाया माने आङो खेबसेल'सो बेलथायगोन जाबाय दै होनोसै जि गथा गथा थागोन दा बियो बिदि बानायबासो जि गोथाव जायो दा खोबना दोननोसै दैया रानसिगोन दा गलमरिस देना लानायखौ होनसै देना लानाय गलमरिस धुनिया मस्ला होबा बांसिनसो गोथाव जागौमोन आंनिया गैया लाबोनाय धुनिया मस्ला मोनबाय ना भाजाया नै जि बरिया गथा गथा थादों जानोबो जि गोथाव जायो बेबायदिया नाखौ एवनाङा माने मस्लाफोरखौ एवना लाग्रोनानै नाखौ ओरैनो बयल बायदिसो खालामनांगौ जि गोथाव जायो धुनिया मस्ला एसे होबा बांसिनसो गोथाव जागौमोन थास' बेदर ना थाइगिर ना भाजा आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगो मोनफिननोसै नेक्स्ट भिडिअ गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय।